Hello everyone, welcome to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै जों क्लास 10 नि मेथ्सनिफ्राय एक्सारसाइज सोंनाय बिदां 5.1 नि नाम्बार 2 नि नैबे ब्रैथि सोंनायखौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नैबे नाम्बार 3 खौ सल्व खालामनानै होदोंमोन। नाम्बार 2, नाम्बार 1 खौबो अलरेडि सल्व खालामनानै होजोबखांबाय। जुदि नोंसोर बेफोरखौ नायनोब्ला बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक मोनगोन। नङाब्ला नैबे खनानि आई बाटनाव जुदि आई बाटन नुदोंब्ला बे आई बाटनाव थुनानै नायहैनो हागोन। ओके, बेफोरखौ नायग्रो, होमबाना नोंसोरो दिनैनि बे 4 नाम्बारनि सल्व खालामनायखौ मोजांसिनै बुजिगोन। ओके, होमबा नै नाम्बार 3 खौ आं माबायदि सल्व खालामनानै होदोंमोन बेखौ नोंसोर दायो नुगासिनो दङ। बे भिडिअखौ आङो नोंसोरनो बानायखांखाबाय। बेखौ भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक मोनगोन। होमबा नायलांदो 4 नाम्बाराव जोंखौ मा सोंदों। गिबियावनो आङो बर' मिडियामनि कुइसन्सखौ नोंसोरनो फरायनानै दिन्थिगोन। बिनि उनाव आं इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो फरायगोन। जिहेतु बे मोनसे भिडिअआव आङो बर' मिडियामाव फरायनाय आरो इंलिश मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टसफोरखौ नायनानै बानायदों। बेनिखायनो धोर्ज हमनानै बर' मिडियाम आरो इंलिश मिडियाम फरायनायफ्राबो कुइसन्सखौ मोजां नायलां। एपिनि गिबि मोनब्रै बिदाबफोरखौ लिर जेब्ला गिबि बिदाब ए आरो आगोसार फारागथि डि खौ गाहायाव होनाय दङ। जोङो मा खालामनांगौनो, एपिनि गिबि मोनब्रै बिदाबफोरखौ लिरनांगौ। सेथि बिदाब, नैथि बिदाब, थामथि बिदाब, ब्रैथि बिदाबसिम। जेब्ला मा होनाय दङ जोंनो गिबि बिदाब आरो आगोसार फारागथि डि खौ होनाय दङ। नैलाय जोंनो होनाय दंना नै गिबि बिदाबा -1 आरो डि आ हाफ। आगोसार फारागथि होनो दै डि खौ। इंलिश मिडियामनि कुइसन्सखौ नाय। राइट फार्स्ट 4 टार्म्स अफ द एपि। फार्स्ट 4 टार्म्सखौ लिरनांगौ। when the first term a and the common difference d are given as follows। बेखौ नायना लादो इंलिश मिडियामनाबो। अके, स' जेब्ला बेबायदि टाइपनि कुइसन सोङो अब्ला गिबियावनो होनाय दं होननानै लिरना ला। सिगांनि भिडिअआव आं जेरै लिरदों बेबायदिनो लिरगोन। गिभेन, इंलिश मिडियामना गिभेन लिरना ला दै। जोंनो ए खौ बेसे होनाय दं? ए मानि फार्स्ट टार्म, माने गिबि बिदाब। एया जोंहा दङ -1 आरो डि खौ बेसे होनाय दङ जोंनो? डि खौ हाफ माने 1/2 होनाय दङ। जेब्लाबो बेखौ लिरग्रोनांगोन नोंसोरो। बे जाबाय फार्स्ट स्टेप। बिनिफ्राय मा लिरदो? देयरफर एपिनि, एपि माने एरिथमेटिक प्रग्रेसन दै, एपिनि गिबि मोनब्रै बिदाबफोरा इंलिश मिडियामफोरना लिर the first 4 terms of AP are होनना लिरबानो जाबाय। अके, बिनि थाखाय दानिया फर्मुलाखौ नायदो। फर्मुलाखौ आं नोंसोरनो खिन्थाग्रोनोसै। नै फर्मुलाया एपिनि गिबि मोनब्रै बिदाबखौ जेब्ला सोङो अब्ला बे फर्मुलाखौ बाहायथार। फार्स्ट बिदाबखौ ए जों दिहुननाय जायो, सेथि बिदाबखौ दै, ओमफ्राय नैथि बिदाब माने सेकेन्ड टार्म्सखौ ए प्लास डि जों दिहुननाय जायो। थामथि टार्म्सखौ माजों दिहुननाय जायो? ए प्लास 2d फर्मुलाजों। ब्रैथि बिदाबखौ ए प्लास 3d, बाथि बिदाबखौ ए प्लास 4d, द'थि बिदाबखौ ए प्लास 5d, बिदिनो जालांबाय थागोन। ए प्लास 6d, ए प्लास 7d बिदिनो थांबाय थागोन बियो। नाथाय जोंखौ जिहेतु मोनब्रैसिमल' दिहुनहोदों ओंखायनो नैबे बे अके 1, 2, 3, 4 फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड एन्ड फर्थ बिसिमखौल' जोङो बाहायगोन। नैबे बे मोनब्रैखौल' जों बाहायगोन दै, बेखौ बाहाया। अके, स' बे फर्मुलाखौ नायनानै आं दानिया नोंसोरनो खिथालांसै। नाय, एपिनि गिबि मोनब्रै बिदाबफोरा द फार्स्ट 4 टार्म्स अफ द एपि आरो जों लिरना लाखाबाय। फार्स्टआव ए जायोनो। एआ बेसे दङ जोंहा? एखौ लिरनांगौ। एनि जायगायाव अलरेडि दंखायो नालाय -1 बेखौ लिरना लाखादो नोङो। जाबाय। बिनिफ्राय ए प्लास डि खौ लिरदो। ए प्लास डि, नै ए प्लास डि खौ लिरदो। एआ -1, डिआ नै डिआ बेसेबां? हाफ। दानिया थामथि बिदाबखौ लिरदो। थामथि बिदाबखौ माजों दिहुननाय जायो? थार्ड टार्म्सखौ ए प्लास 2d, ए प्लास 2d, एआ बेसेबां? -1 प्लास 2d, 2आ 2, डिनि जायगायाव माखौ ला? हाफखौ ला। जाबाय। सेथि, नैथि, थामथि, दाना लास्टआ नै ब्रैथिया। बे सेथि, बे नैथि, बे थामथि, बे ब्रैथि नालाय बे ब्रैथिखौ लिरनोब्ला ए प्लास 3d जानांगोन। एआ बेसेबां होनाय दंखायो? -1 प्लास 3d, 3आ 3, डिखौ होनाय दंखायो जोंहा हाफ। बिदिनो थांबाय थासिगोन बियो। सेथि बिदाब, नैथि बिदाब, थामथि बिदाब, ब्रैथि बिदाब जों मोनखाबाय। फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड एन्ड फर्थ टार्म्स अलरेडि जों मोनखाबाय। दायो जों बेखौ सिम्प्लिफाइ खालामबानो, बे फर्मुलाखौ बाहायनानै जिहेतु जों मोनखाबाय, दायो जों बेखौ सिम्प्लिफाइ खालामबानो, माने जिहेतु सिफायबानो जों बेखौ थारैनो मार मोनब्रै बिदाबफ्रा जों बेखौ मोनसिगोन आरो। स' माब्रै जेथो सिफायनांगौ नायलांदो। स' बेखौ जोङो लिरफिननो हायो। डेट इज मा लिरफिननो हायो जोङो? -1 बिसोर सानैजों बुलायलायगोन। मानो होनबा बेहा -1 बेहा प्लास हाफ।
माइनासजों प्लासजों बुलायलायो माने माइनास जालायलायो होमबा नोंसोरो सानना ला बियो थाइसे बे थाइसे नैबेहा खावसे थाइसेजों खावसेजों बुलायलायबा खावसे थायो गोसोआव लाखि थाइसेनिफ्राय खावसे गारोबा खावसे थाया होमबा खावसे थागोन दे गोसोआव लाखि आरो खावसेया देरसिनमोन ना नै ओंखायनो बाव सिना मा जागोन माइनास जागोन दे गोसोआव लाखि बुजिबायना -1 माने थाइसे सानला नाला 1/2 माने खावसे मोनसेनिफ्राय खावसे गारहरबा खावसे थाबावा होमबा बेबायदि आरो दानिया बिसोर सानैजों मा जागोन नाय मा जागोन नैबे 2 ब्रेकेटनि 2 जों नैबे 2 जों माइनास दानजालायगोन मानो दानजालायगोन बियो नाय दानजानानै मा जागोन बियो बे दानजानानै माल' थासिगोन बियो 2 जों 2 दानजानानै 1 ल' थासिगोन दै माने मा जागोन 2 1 जा 2 2 नै बिदि जागोन गाहायाव 2 थागोन गोजौआव 2 थागोन बे 2आ 1 जों माल्टिप्लाइ जागोन दे होमबा बे 2 जों 2 दानजागोन नङा होमबा 2 जों 2 दानजागोन बेयाव बिदि लिरग्रोना लादो बेनिफ्राय नैबे मा जागोन नाय -1 आ -1 प्लास आ प्लास 2आ 3 खौ दाननो हाया 3आ 1 जों माल्टिप्लाइ जागोन गोसोआव लाखि 3 1 जा 3 गाहायाव मा थाबाय 2 डट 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 दाबो जोंहा सिम्पलेस्ट फर्मआव फैयाखै दायो आं बेखौ सिम्पलेस्ट फर्मआव लिरनो थाखाय नै बे सिम्पलेस्ट फर्मआव फैखाबाय जोंहा एकदम गोरलै महराव फैखाबाय नै बिसोर मोननैया नै बिसोर सानैया दाबो गोरलै महराव फैयाखै बिसोर सानैखौ बुबासो गोरलै महराव फैसिगोन बिसोरो बेजों दानलायलायबाय नै दानलायलायबा मा जागोन -1 प्लास 2 जों 2 रानबा 1 थायो नङा होमबा नोंहा नै बिदि थासिगोन -1 आ -1 नै -1 आ -1 प्लास आ प्लास 2 जों 2 डिभाइड खालामबा 1 होमबा मा मोनगोन 0 होमबा बियो मा फैगोन 0 जागोन नै बियो मा जागोन बेलाय मा जागोन आं बेखौ खिन्थानि नै -1 प्लास 3/2 बेनिफ्राय बेखौ डाइरेक्ट माइनास खालामनो हाया बुलायलाय होनो हाया बिसोरखौ दुसासा लाग्रो LCM लाग्रो दे दुसासा गाहायाव सोर दङ 2 ओंखायनो दुसासाया 2 जागोन दै होमबा बेहा गाहायाव मा दङ 1 दङ नङा होमबा 1 जिखुनु जाया अनजिमानि गाहायाव 1 थायो नालाय 1 जों 2 खौ रानहरबा 2 आनो 2 जों -1 जों सानजाबा -2 प्लास आ प्लास दानिया बिदिनो 2 जों 2 खौ रानहरदो 2 जों 2 रानबा 1 मोनो बे रानना मोननायखौ गोजौनिजों माल्टिप्लाइ खालामबा 3 खौनो मोनगोन होमबा नों मा मोनगोन +3 आरो -2 बुलायलायबा सासे थागोन प्लास जागोन दे बेवहाय सिना मानो होनबा +3 आ देरसिन नालाय होमबा जोंहा बे बेसेबां जायो 1/2 जायो बिदिनो थांबाय थासिगोन आरो बियो आं सानो बुजिबाय नोंसोरो बोरै दिहुनदों नै दुसासा लादों जोङो LCM लादों दै गोसोआव लाखि स' माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनो दाबाव आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालाम जेसेबां हायो नोंथांमोननि लोगोफ्राबो बे भिडिअखौ नायनानै बुजिना लानो हानायनि स' ABनि गिबि मोनब्रै बिदाफोरा जोंहा मा -1 -1/2 0 आरो 1/2 बिदिनो थांबाय थासिगोन आरो बियो स' नेक्स्ट नाम्बाराव आं नोंसोरनो नेक्स्ट भिडिअआव नोंसोरनो नैबे नाम्बार 5 खौ सल्भ खालामनानै होगोन बिनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो उननि भिडिअआव लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय दिनैनि बे भिडिअआ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों।